हाय लोगोफोर, नोंथांखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो खुलुमनाय बावहरबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो प्लिज। ओमफ्राय लोगोफोर, नैबे भिडिअआ जाहैबाय मार्च दाननिनो भिडिअमोन आरो सिंग्रि मेलायाव थांनायनि। ओमफ्राय माखासे बेकग्राउन्ड मिउजिक होनायावहाय बे भिडिअआ कपिराइट फैदोंमोन आरो ओमफ्राय आं डिलिट खालामनो गोनां जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअखौनो गोदानै आपल'ड खालामफिननाय जाबाय आरो गाज्रि दामोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर, नै गेट मोनफैबाय, सिंग्रि थांग्रा गेट बियो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना जायगाखौ मिथियाखैबो जानो हागौ। बे लामाया जाहैबाय जोंनि रौतानिफ्रायहाय ओरै तेजपुर लाइनथिं थांबानो मोनो आरो ढेकियाजुलि मोनहैद्राया। ढेकियाजुलि मोनैनि सिगां मोनसे गेट दङ, बे गेटजों हाबनानै खोलाहा थांबाय थाबानो बे सिंग्रि मेलाखौ मोनो आरो। गेटनिफ्रायनो नै ओरैबायदि मानसि लोगोफोर, ओरैबायदि मानसि। जोङो थांनाया सानसुआवसो थांदोंमोन। सानसुआवबो ओरैबायदि मानसि जायो आरो मोनाबाथ' आरो माबायदि मानसि जाबावगोन, आथिं गाननोनो जायगा मोनलायलाया। नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन माबायदि मानसि जादों। लोगोफोर, हाजो गाखोग्राफोरखौ नायदो, नै बिराद मानसि गाखोदों। आदायाबो गाखोनो थांबाय नै, ओमफ्राय आं गाखोआखै आरो। आङो सिगाङावहाय बे हाजो थिखिनियाव गाखोखांबाय, दायो हले गाखोनो हाला, आङो बिराद गिग्रा जाबाय आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, जोङो मारुति सार्कास नायनो टिकेट लाबाय जोङो। ओमफ्राय ओरैबायदि गिलुलु लोगोफोर, गाखोलांनायाव गाखोनो हाबाय, ओमफ्राय फैनायावहाय ओरैबायदि गिबाय आङो। ओमफ्राय आयौ गिलुलुखा लोगोफोर, नोंथांमोना नायबा मिथिगोन माबायदि मोगथाङावहाय। ओमफ्राय गोजौनि भिउखौ नायदो लोगोफोर, बिराद मोजां नुखायो। नै जि समायनाखा। पाहारावनो जायो बे लोगोफोर फुजाया, मन्दिराबो पाहारावनो। ओमफ्राय नैबे माखासे दखानफोराहाय दुब्लियाव जाजोबो आरो, बेफोरो दुब्लियाव। ओमफ्राय बिनि खाथियावनो ब्रह्मपुत्र दैबो दं आरो खोला फारसे। जोबोद समायना नुदों लोगोफोर।
नायलांबाय थादो।